नैजिद' नं दरंगाजुलि बियाबनि इउपिपिएलनि बिजाथि जलेन दैमारिया दिनै बाथौ थानसालि आरो शिव मन्दिराव बोर लानानै नमिनेशन हैनो आवगायबाय। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय नैजिद' नं दरंगाजुलि बियाबनि इउपिपिएल दलनि बिजाथि महरै जलेन दैमारिया दिनै तामुलपुर जिल्ला बेंगिरिनि आखायाव नमिनेशन गथायगोन। नमिनेशन हैनो थाखाय गिबियावनो बोराइ बाथौनि सेराव आरो फाख्रिबारि गामिनि शिव मन्दिराव आरज गाबनानै गोबां हाजार हाजार रायजोफोरनि मदद लानानै नमिनेशन हैनो ओंखारदों जलेन दैमारिया। मख'नो गोनांदि बिटिआरनि मोनबा जिल्लायावबो इउपिपिएल दलनि बिजाथिफोरा दिनै गावबा गाव जिल्ला बेंगिरियाव गाव गावनि नमिनेशन गथायगोन। बिदिनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा एबा इउपिपिएल दलनि आफादगिरि प्रमद बर'आबो दिनै तामुलपुर जिल्लानि जिल्ला बेंगिरिनि आखायाव नमिनेशन गथायगोन। दिनैहाय आं नैजिद' नं दरंगाजुलि समस्तिनि बिजाथि हिसाबै नमिनेशन गथायगोन आरो बे हिसाबै जोंनि धोरोमनि रीति नियम खान्थि बायदियै आङो दिनैहाय गिबि खेबनि हाबाफारि बाथौ थानसालियाव आरज गाबनानै हाबाफारि हिसाबै आङो जागायजेनदों आंनि नमिनेशननि हाबाफारिखौ। दा बेवहाय आं फोथायो जोंनि दिनैनि जि नमिनेशन गथायनाय जि गोजोन खामानि हाबाफारि बियो मोजाङै मोजां जोबनानै थांगोन आरो रायजो राजाफोरनिफ्राय आङो रोजा रोजा दिनैहाय अनसायनाय मोनदों आरो फैबाय थानाय समावबो जों दरंगाजुलि समस्तियाव गुबुन गुबुन हारि हारिसाफोरनि जि अनसायनाय बोर सानस्रिनाय बेखौ लानानै जोङो 100% दरंगाजुलि समस्तिनिफ्राय इउपिपिएल हान्जाया दिनैहाय जों देरहासार जानो हागोन। दिनै आङो जिहेतु स्टेन्डिं एमएलए स्टेन्डिं एमएलए हिसाबै दिनैहाय तामुलपुर समस्तियाव दङ। थेवब्लाबो जोंनि सेन्ट्रेलनिफ्राय जोंनि हान्जानिफ्राय दिनै आंखौ 26 नं दरंगाजुलियाव एमसिएलए हिसाबै बिजाथि दैथायहरदों जाहाथे जों रायजो राजाफोरनिफ्राय मोजां खामानि मावनो हायो। दा बे हिसाबै आङो रोखा फोथायनाय दङ जे 2025 मायथाइनि 22 सेप्तेम्बराव जानो गोनां जे बिसायख'थि बेयाव दारांगाजुलियावल' नङा जिखिनि जोंनि समस्तिफोराव जोङो केन्डिडेट होदों दिनै 30टा सिट लानानै जोङो मेजरिटि लानानै इउपिपिएल दोलोआ 22 सेप्तेम्बराव जोङो मा होनदों सरकार दानो थांगासिनो दङ। दा बेखायनो दरंगाजुलि समस्तिनि गुबुन गुबुन हारि हारिसानि गुबुन गुबुन दैदेनगिरिफोर गुबुन गुबुन मेलेमजिबि सानसुमै सुबुंफोर आं गासैखौबो आंनिफ्राय आरज गाबनाय थाबाय आरो बयनिफ्रायबो बोर सानस्रिनाय मिजिंथिनाय थाबाय।